आरोबाव फिन बड'लेण्ड सोमावसारनाया जागायफिनबाय। नोंथांमोना नायलांदो आरोना, जागायफिनबाय बड'लेण्ड सोमावसारनाया सुरु जाफिनबाय दायो। हेल' लोगोफोर, फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ आरोना। नोंथांमोना नायलांदो। जोंनि गेजेराव माखासे दुखुनांथाव खौरांफोर फैदों आरो गोजोनथाव खौरांफोरबो फैदों आरोना जोंनि गेजेराव। नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ जोबजासिम, अब्लानो मिथिगोन आरोना। आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना साबसक्राइब खालामनानै होदो आरो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव आरोना भिडिअखौ नायखांनायनि उनावहाय। जों दिनै नायलांनि डियारना ब्लासारनि सुप्रिम कर्टनि जेबायदि खोथा फैदों, बे खोथाया दिनै सुप्रिम कर्टआवहा रेजेक्ट जाबाय बा केन्सेल जाबाय होननानै खोनानो मोन्दों आरोना। बे जोबोद दुखुनांथाव। लोगोसे आसा खालामदों उनावहाय जों मोजां फिथाइखौ मोननो हागोन। जों आसा खालामदों आरोना बयबो बर' रायजो राजाफ्रा। मोनसेया जाहैबाय जोंनिनो बनसु होननाय जोंनि बर' नेसनेल स्टुडेन्ट इउनियन बिथांमोना दिल्लीयावहाय बड'लेण्ड आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय बिथांमोना सोमावसारदों आरो माखासे रेलिफोर खालामदों। बिथांमोना आलादा बड'लेण्डखौ नागिरदों आरोना दायो बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों। बे जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्राया जोंनि थाखाय। जोंनोथ' बड'लेण्डखौ नांखागौ। बेजोंनो लोगोसे दा जोंनि बिटिआरआ जानानै थांबाय, बिनि सायाव माबाफोर गोहोम गोग्लैगोन नामा बे बड'लेण्ड फिन सोमावसारनाया बनसुनि बे बड'लेण्ड बिनाया जोंनि बिटिआरनि बे मावनो गोनां खामानिफोराव माबाफोर गोहोम खोख्लैगोन नामा, बेबो मोनसे साननो गोनां आरोना। नोंथांमोननो आं दिन्थिनानै होनि बोरै बोरै जालांदों जाथायफोरा। नोंथांमोना नायलांबानो जाबाय बयबो, जे बनसुनि सोमावसारनाय आरो डियारना ब्लासारनि जिबायदि कर्टनि खोथा, बेखौबो नोंथांमोना दिन्थिगोन। नायलांदों नोंथांमोना। बर' माहारिनि फरायसा आफादा थामथिबा दिल्लीयावहाय जन्तर मन्थरनि बे प्रग्राम जायगायावहाय जोंना आलादा रायजो सोरजिनाय बर'फोरनि देरसिन सिमां सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जों दिनै जाफुंसार होफैदों। दा बेवहाय जोंहा दिनै बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो, बेखौ जों जाफुंसार होनायाव बर' माहारिनि फरायसा आफादा जिथु जोनोम जानायनिफ्रायनो जों दासिम आलादा रायजो मोना, जों सोमावसारबाय थागोन। जोंल' नङा, जोंनि उनावबो गोबां जोंनि इयुन गथ' गथायफोर, जोंनि फिसा फिसौ, जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनाबो सोमावसारलांगोन। गथिखे जेब्लानासिम आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ जाया, अब्लानासिम जों सोमावसारबाय थागोन। दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै थांनाय समावहाय जों नुनो मोन्दों, जिहेथु जोंनो बर'फोरनो मोनथाम एकर्ड खालामबाय, बिएसि, बिटिसि आरो बिटिआर। नाथाय दिनै मोनफ्रोमबो दफाफ्रा, मोनफ्रोमबो एकर्डआ दिनै बर'फोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै। गथिखे बिनि थाखायनो आलादा रायजो नङाबा बर'फोरनि मालाबाबो थांनानै थानाय थामोनथाया मालाबाबो रैखाथि जानाय नङा। आरो आलादा रायजो नङाबा बर'फोरनि राजनितिक अर्टिकेल, इकुवेल रिप्रेजेन्टेसन, समान राजनितिक गोहो मोननाय, जों समान डिसिसन बानायनो मोननाय, जों दिनै गासैबो डेभेलपमेन्ट प्रजेक्ट, जेरै जोंनि साख्रिनिफ्राय लानानै जोंनि सोलोंथाइनिफ्राय लानानै गासैबो बिथिङाव जों थांनानै थानाय बर'नि राव हारिमु, बर'नि थुनलाइ, बर'नि आसार खान्थि, धोरोम गासैखौबो जों फोथांनानै लाखिनो हानाय नङा। गथिखे बिनि थाखायनो जोंनि आलादा रायजो सोमावसारनाय
बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ जेब्लानासिम जाया अब्लानासिम बर'फ्रा बिदिनो नासयबाय थाजागोन नाख्रेब जाबाय थासिगोन नेवसि जाबाय थागोन बेनि थाखायनो आलादा रायजो सोरजिनाया गोनांथि बेनि थाखायनो बनसुनि सोमावसारनाया दिनैबो आरो गाबोनबो जालांबाय थागोन स' नोंथांमोना नुलांबाय जानांगौ आरो ना बोरै जानानै दं माबादिहै नोंथांमोना भिडिअखौ जोबनायनि उनाव माबादि मोनखो कमेन्ट खालामदो लाइक खालामदो ना चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो हागोन नोंथांमोना अननानै नोंथांमोननि साबस्क्राइब खालामनायनि गेजेरजों नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामनाय नोंथांमोननि अनसायनायखौ होनो हागोन आरो ना स' भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बाय